हेलो लोगोफोर बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली लखिमपुर मेडिकल कलेजनि एग्जामा कन्डाक्ट जाबाय। बेनो जाबाय DME एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकल एडुकेशन आसाम ग्रेड 3 एंड ग्रेड 4 एग्जामा 13 मार्चआव कन्डाक्ट जाबाय। बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा गासै दङमोन 153। तो डिस्ट्रिक्टआ जाबाय डिब्रुगड़। बेनिफ्राय आरो गोबां दंमोन जेरै लखिमपुर। बेनिफ्राय हमना ला गोबां दंबावोमोन। दा बेनिफ्राय 153 एग्जाम सेन्टाराव बबेयाव बांसिन केन्डिडेट्स एपियार जादों बा प्रेजेन्ट जादों बेनि सायाव जों एनालाइज खालामनानै काट अफ दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होनो गोनां दङ बेनिफ्राय एग्जाम हैखांबाय अलरेडि तो नोंथांमोना आइडिया मोनगोन काट अफ बेसेबां थांथावना कास्ट वाइसआव। अके तो बेनिफ्राय ST SC OBC UR दा नोंथांमोना माब्रै बेसेबां भेकेन्सि दंमोन बेखौ सिगांनि PDF फाइलखौ नायफिनदो। नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै जायफ्रा एग्जाम होदोंमोन लगइन खालामनानै बेयावनो मोनखायो। दा जों बेखायनो फैबाय DME नि अफिशियल वेबसाइटआव डाइरेक्टरेट अफ मेडिकल एडुकेशन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जाम जादोंमोन आरो बिनि भेकेन्सिया टटेल दङमोन 267 2020 आव एप्लाइ जानाय। तो गोदानै एडमिट कार्ड माब्ला ओंखारगोन बिनि सायाव दासिमबो लेटेस्ट आपडेट गैथ'वा। आसा खालामो थाबैनो ओंखारथों। एप्रिलाव जागोन बायदि मोनदों एग्जामखौ आरो जेब्ला एडमिट होगोन नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनाय जागोन। बेनो जाबाय DME एबा DHS बेनिफ्राय आयुषआव नोंथांमोना दाखालि एप्लाइ खालामदोंमोन। तो बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांथावना बेनिफ्राय आनजादा बेसेबां जाखो दा जोंहा बे लखिमपुर मेडिकल कलेजाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 होनोब्ला तो जोंहा मोननैबो एग्जामाव 50 नाम्बारनि एग्जाम जादोंमोन जेराव नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो मोननाय जायाखैमोन। तो नोंथांमोनाथ' मिथिखायो जि एग्जामाव नेगेटिभ मार्किं गैया बेयाव काट अफआ गोजौ लेभेलाव थाङो हायाव थाङो होननानै आरो जि लेभेलाव नेगेटिभ मार्किं दङ बेयाव काट अफआ ल' लेभेलाव थांनाय जायोमोन। नाथाय दा बाथ्राया जाबाय मोननै बेयाव प्लास पइन्ट दङ। मोनसेया जाबाय नेगेटिभ मार्किं गैया आरो मोनसेया जाबाय केन्डिडेटआ गोबां एबसेन्ट जादोंमोन लखिमपुर मेडिकल कलेजनि आनजादाव। दा नाय लोगोफोर बे लखिमपुर मेडिकल कलेजनि वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनो हादोंमोन जिथिया तो बेनिफ्रायनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन आरो बे रिजाल्टआ फैयोबा नोंथांमोना थाबैनो भिडिअ खालामगोन काट अफ बेसेबां थांमारखो। दा जोंहा काट अफ थांनायनि सिगां जोंहा रायलायनोसै बेनो जाबाय माखासे जों एग्जाम सेन्टार। तो एग्जाम सेन्टारा जोंना दंमोन 153 बेनि गेजेराव डिब्रुगड़आव गोबां एबसेन्ट जादों। दा आं खबर लादोंमोन आं माखासे रिसार्च खालामदों जे तो बिथांमोना खिथाहरदों जे मोनसे सेन्टाराव 3 2 10 जन हार्डलि 20 जन दंमोन होनना बुंदों। तो अब्ला नायदो गोबां एबसेन्ट जादों। तो गोबां एबसेन्ट डिब्रुगड़आव स्पेसियेलि गोबां एबसेन्ट जादों। बेनिफ्राय लखिमपुराव बांसिन केन्डिडेट जादों मोनसे सेन्टाराव 100 बा 150 बा 200 लाबाय मेक्सिमाम। तो अब्ला नायदो लोगोफोर तो नोंथांमोना 100 प्लासखौनो लाबाय जों हमना ला 200 खौनो लाबाय लखिमपुराव लकेल डिस्ट्रिक्टआव अब्ला 100टा जुदि एग्जाम सेन्टार्स दङबा 20,000 केन्डिडेट्स जादोंमोन। बेनिफ्राय जोंनि डिब्रुगड़आव हमना ला 5,000नि खाथियाव जादोंमोन अब्ला लगभग जोंनिया 30,000सो केन्डिडेट्सआ एपियार जादोंमोन बे एग्जामाव। दायो स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों पेपार बे पेपारा ग्रेड 3 एग्जामनिमोन जोबोर इजि फैदोंमोन आरो गोबां बुंदों हादों होननानै। तो बेखौ नायोबा जोंनि STP कोटायाव थांगोन काट अफआ जों एक्सपेक्टेड जुदि लोगोफोर चेन्जबो जायो। तो जों हमना लानो हायो जायफ्रा 38 निफ्राय 40 नि गेजेराव मोनदों तो नोंथांमोना 100% फैनायनि चान्स दङ। बेनो जाबाय नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखायबा नोंथांमोना नेक्स्ट एग्जामनि थाखायबा नोंथांमोनखौहाय भाइभा लानायनि थाखाय तो जायफ्रा 38 निफ्राय 40 नि गेजेराव मोननाय दङ 50 नि गेजेराव दै एग्जामा 50 जादोंमोन तो नोंथांमोना फैनायनि चान्सआ दंखायो। आरो बेनिफ्राय UR कोटा होनाय लोगो लोगो जायफ्रा 40 निफ्राय 43 नि गेजेराव मोननाय दङ तो बे काट अफआव नोंथांमोना थांनायनि चान्सआ दङ UR कोटायाव। तो बेनिफ्राय SC आवबो बिदिनो 37 39 थांगोन। बेनिफ्राय OBC आव 39 40 आव चान्स दङ। तो बिदिबा नोंथांमोना जायफ्रा ST तो नोंथांमोना 38 फोर मोनदोंमोन ना तो 38 फोर मोनदोंबा नोंथांमोना नेक्स्ट एग्जामनि थाखाय फैनायनि चान्सखौ नुनो मोनदों मानोना केन्डिडेटआ जोबोर खममोन। बेनिफ्राय आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैयामोन। दा जों ओभारअल जोङो लखिमपुर डिस्ट्रिक्टआव बांसिन केन्डिडेटखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय डिब्रुगड़आव जोबोर खम केन्डिडेटआ एग्जामखौ होदोंमोन। दा लोगोफोर नेक्स्टआव माबायदि आपडेट फैयो नोंथांमोना दिन्थिगोन। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा ग्रेड 3 पेपारखौ नोंथांमोना नांगौ कमेन्ट्स खालामनो हागोन बेखौनो आं PDF फाइलखौ आपल'ड खालामगोन। दा नोंथांमोना भिडिअ नायग्रोदो हानायसेबां शेयार खालामदो। बेनिफ्राय डिसक्रिप्सनाव आं PDF फाइलखौ नोंथांमोननो आपल'ड खालामगासिनो दङ तो नोंथांमोना मोननो हागोन।